हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटीज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो मोननैसो आपडेट भिडिअ लानानै। स' लोगोफोर बे मोननैसो आपडेटआ मा जागोन नोंथांमोना मिथिनो थाखाय भिडिअखौहाय जोबजासिम नायलांदो। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेलखौ नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो कमेन्टआव सोंहरगासिनो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6खौहाय माब्ला नुगोन होननानै। स' लोगोफोर बेनि सिगां नोंथांमोना मोनसे आपडेट होनो सानदों। लोगोफोर बर'नि मुंदांखा फावखुंगुर लोगोसेनो फिल्म डाइरेक्टर सपन कुमार ब्रह्म बिथांनि स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायावहाय फैनो गोनां बर'नि आबुं बर' सावथुन बर'नि थै आबुं बर' सावथुना 2024नि 13 सेप्तेम्बरावहाय प्रिमियार श' जानो थांगासिनो लोगोफोर। स' लोगोफोर बे बर'नि थै आबुं बर' सावथुननि प्रिमियार श' जागोननि भेन्यु एबा जायगायानो जाहैबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय कुसुगावनि जुलाइसिरियावहाय। स' लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो 13 सेप्तेम्बरावहाय जुलाइसिरियावहाय फैनानै बर'नि थै आबुं बर' सावथुननि प्रिमियार श'आवहाय बाहागो लाफैगोन। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर बर'नि थै आबुं बर' सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर गुबुन मोनसे नेक्स्ट आपडेटआव दं जोंहा मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6नि सायावहाय। स' लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6खौहाय माब्ला आपल'ड खालामगोन होननानै कमेन्ट्स खालामदों आरो गोबाङानो नायनो थाखाय एक्साइटेड आरो नेगासिनो दं नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6खौ गाबोन एबा 10 सेप्तेम्बरावहाय नुनो हागौ दि लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे सियर नङा दि बिथांमोना मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6खौ गाबोन हगारगोन ना हगारा। मानोना बिथांमोना मैना आबुं बर' सावथुनखौहाय पार्ट 1निफ्राय लानानै पार्ट 5सिमखौहाय बिथांमोना सानब्रैनि गेजेरावनो हगारबाय थादों। थ' बेनि हिसाबै बिथांमोना गाबोन हगारनांगौ लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना जाय दासिमबो मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौ नायाखै नोंथांमोना रिंसार ब्रह्म यूट्यूब चेनेलावहाय थांनानै नायनो हासिगोन लोगोफोर। आरो नोंथांमोना सोर मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 5खौ नायखांखो कमेन्ट्सआव खोन्थाहरदो लोगोफोर नायना माबायदि मोनदों। आरो जाय नोंथांमोना मैना आबुं बर' सावथुननि पार्ट 6खौ नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नोंथांमोना एसे नेना थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबादिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।